आमाय आंनि बाबाखौ जेबो दा खालामसै आनिया जोंजों थालाथ' थ' आमाय आं नोंखौ आनैजों दोनलांनि आमाय आनिया बैलायथो आनिया बेयावनो थायो थौना बिदिब्ला गाला हाबा जाहैनोसै सानैजों आं बेबायदि गोजान गोजान थानो बाथारबाय गाला आं मालाबा बे संसारनिफ्राय आनजायलाङोब्ला नोंनो आंखौ बावनो थाखाय बेसे गोबाव सम नांगोन बैनाय गुमै बेफोर बोरै बिदि जानो मोनखो बै सानखालि नों थांखांनायनि उनाव रजिया आइ थैनाय खौरांखौ मोननानै सहायनो हायैयाव रजिनि बेमारा बारा जायो आरो Rosé? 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 Ay Rosé! जोंखौ मानो गारनानै थांगोन नोङो? रजे नों आंखौ मानो बिदि हारसिं गारनानै थांखो? बैनाय आंनि बिनानाव रजेनाव पेनक्रियाटिक केन्सार जादोंमोन जाय बेमारा हामनायनि जेबो राहा गैया नाथाय बिनानावा थांना थानायनि थाखाय 5 बोसोरल' सम दंमोन डाक्टारा बुंदोंमोन जे रजिया गोरोन्थियावबो जुलि जानानै गथ'खांनो सानोब्ला बेनि जिउआ जोबस्रांगोन होननानै बेनिखायनो आङो हाजासे हेंथा होदोंमोन नाथाय
आंनि अननायखौ नेवसिनानै नोंजों जुलि जाबाय आं सानदोंमोन रजनी गोरबोआव थानाय गथ'खौ गारोब्ला एसे समब्लाबोथ' जोंजों मिनि खुसि थागौमोन होननानै नाथाय नोंसिनि अननायखौ नेवसिनो हायियाव आंनि बिनानावा गावनि जिउखौ दान होबाय रजे नों आंनो मानो सिगाङावनो खोन्थायासै आं नोंनाव बै समावनो सोंखादोंमोन ना नाथाय नों आंनो खोन्थायालासे आंखौ हारसिङै गोदाव सोराव गारनानै थांबाय रजे अननानै नों फैफिननो ना आं नों नङाब्ला हारसिं थांनानै थानो हानाय नङा आंनो रावबो गथ' गथायबो नाङा आंनो नोंखौल' नांगौ रजे रुमै आं नोंनाव आखाइ खबजबनानै आरज गाबो अन्नानै नों आंनो होनो हागोन ना बुंबाय नाय नोंनो मा नांगौ जुदि नोंनो आंनि जिउखौ नांगौ होनना बुङोब्ला आं दानो होनो राजि बुं रुमै अन्नानै रजेनि सेराव आंनोबो दख्लाबसे हा होदो जाहाथे आं रजेनि सेराव बालो गोजोनै थानो हायो नों बेफोरखौ मा बुंदों बैनाय आंनि मोनसेल' आरज आं थैखांनायनि उनाव आंनि गोथै सहखौ रजेनि सेराव दोन बैनाय रुमै रुमै आदा गायथा आं दा बेखौ बबेयाव लोगो मोनगोन सोमखोरनि हिन्जावा जेराव दं बेबो बेयावनो थागोन आदा मा जाखो मा एफा मेंगुलायनाय खारबोखो मा आंनि बिनानावा फैफिनबाय बिनानाव आंनि बिनानावा फैफिनबाय आं मिथिस्लाबैयाव नोंखौ गाज्रि रावजों मा बुंफ्लांबोखो आंखौ निमाहा होदो सोमखोर आंखौ निमाहा होदो
Ada, बिनानाव बिनानाव नों फैफिनबाय बिनानाव आरो जोंखौ गारनानै दा थांसै नोङो बिनानाव Ada. नों जायखौ सानदों आं बे नङा हो बिनानाव आं नोंखौ आखाइ खबजोबनानै खुलुमो आंनि बिबोनां सोमखोरखौ नों बोजबनानै लादो मानोना बेनि जिउआ नोंनि सायावनोसै आंनि बिनानाव रजिखौ लानानै सुजुनाय सिमाङा गेजेर ससेयावनो थेर बेथेर जालांजोबदोंमोन दा बे सिमांखौ नों जाफुंहोदो बिनानाव आंनि बिनानाव रजियाथ' सोमखोरजों आलो गोजोन रुजु रुमु रायजो जालांनो मोनासै दा नोङो सोमखोरखौ बोजबनानै लायोब्ला आं सानगोन आंनि बिनानाव रजियानो सोमखोरजों आलो गोजोन रुजु रुमु रायजो जालांगासिनो दं होननानै बिनानाव अननानै नोङो सोमखोरखौ बोजबनानै लादो सिखारदो बिफा बिनानाव नों सोर बहानि आरो मा मुं जों जेबो मिथिया नाथाय नोंनि महरा आंनि बिबोनां रजेजों गोरोबनाय बेनिखायनो जों नोंखौ रजे सानफ्लांदों जोंखौ निमाहा होदो बाजै थुदो थांनोसै बिनानाव अननानै नों सोमखोरखौ बोजबनानै लादोना Ada. रजे आंनि समा माब्ला सफैगोन बे मोगथां मुलुग संसाराव आं हारसिं थांना थानो गोसो गैला आंबो नोंजों लोगोसे बै नुहुरस'हायै मारुआव थाहैनो लुगैयो सोमखोर रजे नों नोंनि गोसोखौ मानो हगारसारदों हामाना बेफोरबायदि खालामनो आंथ' नोंनि सेराव अराय सम थाबाय थाखायोना आरो मोनसे खोथा खोनासं सोमखोर नोंखौ लानानै आंनि सुजुनाय आद्रा सिमांखौ नों जाफुंहोदो सोमखोर नों आयनाखौ बजबनानै लादो नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंनि अनगा रावखौबो गनायनानै लानो हानाय नङा रजे बिदि नङा सोमखोर हायनायाबो नोंखौ जोबोद मोजां मोनो नों हायनानि गोसोखौ दासिबायसो नों हायनाखौ जुलि लानानै संसार जायोब्ला साननानै ला सोमखोर आङो नोंजों संसार जागासिनो दङ होननानै सोमखोर बेनो आंनि जोबथा आरज रजे रजे रजे
फाग्ला आंखौ बेबायदि गाला गाला दानबाय दा थालै बबे एंगोलजों नायनानै आंखौ गाला नुयो आइ साना आंखौ रागा जोंबायबो